थोंजोङैनो बिथांमोना जि मोनद' हारिया ट्राइबेल नागिरदों बिथांमोना माने पपुलार आरो लार्जेस्ट आरो डेभेलपमेन्ट जौगाखां हारि आरो बिथांमोना क्राइटेरियास गैया आरो अलरेडि बिथांमोना ट्राइबेल जानानै 8 बारसिम लायो रेजिस्टार जेनेरेलनिफ्राय बिथांमोना रिजेक्ट जाबाय थारमाने ट्राइबेलनि केटेगरि गैया तत्सत्तेबो राजनैतिक थासारि बा राजनैतिक मुलाम्फानि थाखाय माखासे राजखान्थियारि हान्जाया दानि सरकारा बिथांमोना आन्दलन खालामनायखौ दमायनो थाखाय बा बिथांमोननि लुबैनायखौ सुफुंनो थांनानै दिनै बिथांमोनखौ एसटि होनांगौ दं खिन्थु बेखौनो साংबिधानिक नङा बियो गतिके बे साংबिधानिक नङा आरो जाय बिथांमोना क्राइटेरियास गैया बेखौ जों बर' एबा ट्राइबेल माहारिया मानिनो हानाया बे गोब्राब बेखौ मानिथाव जाया आरो जेबो साংबिधानिक नङा गतिके सरकारा बेखौ बिबेचना खालामनांगौ जे बे माने कोनो क्राइटेरियासो गलाया बे बेबायदिखौ माने जुदि जनजाति होयोब्ला एक्जिस्टिं जिखिनि ट्राइबेलफोरनि जिथु खहा जागोन बे खहाखौ सरकारा खालामनो नाजानाया थिग जानाय नङा आरो बेखौ जुदि खालामोब्ला ट्राइबेलफ्रा बिनि माने राहा लामा मा दं बिनि थाखाय ट्राइबेलफ्रा खौसे जानानै जों जुजिगोन आरो बर' माहारिया खौसेयै जानानै बेखौ होबथानो थाखाय जि राहा लामा लानांगौ बेखौ लानो नाजानाय जागोन बा नाजानाया जोंनि थाखाय गोनां बिथांमोना बेखौ राजनितिक लाफालाबनि थाखाय बुंनाय जादों हेंथा गैयानि जेबो माने जाहोन गैया बेयाव हेंथा दङ बे एसटि प्लेनानो बुं एसटि हिल्सआनो बुं एसटि भियानो बुं बेयाव बिथांमोनखौ जुदि प्राय 2 कौटि जनसाधारनखौ जुदि बेयाव ट्राइबेल होयोब्ला जोंनि राजनैतिक भाबै जों माने खहा जागोन आरो जाति हिसाबै जोंनि ट्राइबेलनि जिथु मोन्थाय बे गैया जालांगोन गतिके बिथांमोना राजनैतिक थांखिखौ नोजोर लाखिनानै खहा जाया होनना बुंनाय जादों गतिके बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जातिनि रैखानि थाखाय बिथांमोना बेबादि बुंनायनिफ्राय गोजानाव थानानै जाति रैखानि थाखाय जे बेखौ जों संग्राम खालामनानै बड'फा उपेन्द्र बर्मननि दैदेननायाव संग्राम खालामनानै बे काउन्सिलखौ जों मोन्दों बे मोननाय काउन्सिलखौ थेर बेथेर खालामनो थाखाय दिनै गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रा षड़यन्त्र खालामदों बे षड़यन्त्रजों बुलि जानो नाङा थांनाय माने काउन्सिलाव जोंनि 16टा जोंनि डिपार्टमेन्ट बे गभर्नमेन्टआ सेना लांदोंमोन प्रकान्तरे जोंखौ सिक्सिदुलनिफ्राय आन्दाराय लाखिलांदों दिनै बेखौ फिन दानि फैनाय सरकारा लाफिननो थाखाय नाजानाय थाखाय बोरैहाय इयुन जाहाथे जों माने माबा जानो हाया मोनसे सिक्सिदुल रैखा खालामनो हाया बा मोनसे आलादा मोनसे रायजो मोनलांनायनि लामा थानो हाया बिथांमोनखौ ट्राइबेल हिसाबै सोनानै जोंखौ सेस खालामनायनि पलिसि बे राहाखौ बिथांमोना लादों ओंखायनो बिनिफ्राय जोंनि जे राजखान्थियारि हान्जा बिथांमोना दं पलिटिकेल पार्टि जायफोर बिथांमोना दं जों बिथांमोनखौ आपिल खालामदों दिनैनि हाउसआवबो आपिल खालामगोन जे जों जाति धंखि बे सिद्धान्तखौ बिथांमोना दाहोथों आरो जाति रैखाथिनि थाखाय जेखौ थै होनानै जों मोन्दों बड'लेण्ड मोन्दों बिटिसि मोन्दों बिटिआर मोन्दों बिनि रैखाथिनि थाखाय जों इउनाइट जानांगौ आरो पलिटिकेल पार्टिफ्रा जोंनि मोनसे इउनिफिकेसनाव फैनो नांगौ जुदि जातिनि ग्रेटार स्वार्थनि थाखाय बेखौ जों आपिल खालामो।